সমূহ দৰ্শকক শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজিৰ এই শিক্ষক দিৱস উপলক্ষে সকলোকে মোৰ জ্ঞাপন কৰিছোঁ, মোৰ শ্ৰদ্ধা আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। এই কালাইগাঁও ইউ.এন একাডেমি ইয়াত আজি উলহ মালহেৰে শিক্ষক দিৱস পালন হৈছে। बेयाव दिनै फोरोंगिरि सान फालिनायनि दिना मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ, मोजाङै मोजां जानानै थांबाय बुंजायो। बेयाव गथ'फोरा फरायसाफोरा गाव गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थिफुंनायनि खाबु मोनदों आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो गाव गावनि रोंगौथिखौ बेयाव दिन्थिफुंदों आरो बिमा बिफाफ्राबो बेयाव बाहागो लानानै गाव गावसिनि जेरैबायदि बिमा बिफानि बिबान बेखौ बेयाव पालन खालामफैदों। आं सानो बिथांमोननि बे मेहेरगोनां दिनैनि बे फोरोंगिरि सान फालिथाया गाजा गोमजायै जानानै थांबाय आरो जोंहा बुंनो गोनाङा बेनो जे जोंनि फरायसालिफोराव बेफोरबायदि फालिथायनि गेजेरजों फरायसाफोरनि फोरोंनाय बेलायाव फरायनाय बेलायाव बिथांमोननि गियान बांहोनाय, बिथांमोननि चरित्र निर्माण बानायनाय, आखल दानाय बेफोरनि बागै गोबां मावनांगौ दङ आरो आं सानो बेफोरबायदि फोरोंगिरि सान फालिथायनि गेजेरजों फरायसाफोरा बेफोरबायदि खाबुखौ मोनगोन। बे बेलायाव बिथांमोनहा एक्सप'जार मोननायनि गेजेरजों दिनै जों बेयाव जि नुबाय फरायसाफोरा गाव साथाम साब्रैसो फरायसाफोरा मोजां मोजां बक्तृता होदोंमोन, लेक्सार होदोंमोन आरो बेफोरबायदिनि गेजेरजों बिथांमोननि जि इयुन थांखि बेयो जाफुंसार जानो हागोन होननानै आं आसा खालामो। उन जोलैफोरनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोनहा गोबां मावनांगौ दङ। जोंनि फरायसालिफ्रा फोरोंगिरिनि आखायावनो सोनारो। मानो होनोबा फोरोंगिरिफ्रानो समाजनि माने सिनस्रि बायदि, फोरोंगिरिफोरानो समाजखौ दायो। माने उन जोलैखौ जुदि जों मोजां बानायना लानो रोङाबा जोङो उनाव मोजां समाज मोनसे मोननो हागोन होननानै जों मिजिंथिनो हाया। बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो जों बिथांमोननो शारिरिक, मानसिक, बौद्धिक आरो बिनिफ्राय आध्यात्मिक बे गियानखौ होनो रोंनांगोन आरो बिनि थाखाय कार्यक्रम लानांगोन। बेयो माने माबायाव थानांगोन, सिलेबासाव थानांगोन, कारिकुलामाव थानांगोन। बेफोरबायदिनि गेजेरजों जोङो फरायसा उन जोलैखौ जुदि दैदेनोबा बिथांमोना निस्सय गाज्रि नोजोर, गाज्रि मोनसे थांखि बेबायदि बिथांमोननि गोसोआव फैनाय नङा। आरो दानि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव जोङो बेनि बागैबो बे बिथिङावबो जोङो फरायसाफोरखौ गियान होनांगौ दङ आरो दा मोजां सम जोंनि थाखाय सारा भारतआवनो मोजां मोजां साइन्स एन्ड टेक्न'लजि बा गोनोखोनि मुगायाव दावगागासिनो दङ आरो बेनिखाय बै असिलाजों बा बैखौ उदाहरन हिसाबै लानानै जों जोंनि फरायसाफोरखौ गियान होनांगौ आरो जेसेबां हागौ गोजौआव थांनो नाजानांगौ। आं बेफोरबायदि प्रग्रामनि गेजेरजों बयखौबो गाव गावनि थांखियाव जाफुंसारनो हाथों बे माबाखौ शुभेच्छा बा मोनसे आंनि माबाखौ गोथार हास्थायनायखौ जासियो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।